बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय बेखेवजेनबाय। बिथांमोना दिनैनिफ्राय गिबि हाबाफारि बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों गोबां जिहेतु राङापारा दख'रागुदि बर' थुनलाइ आफादा जिहेतु 50 बोसोराव आगान सुरनायजों हिसाबै बिथांमोना गं 50था फिरफिलाखौ लानानै बिथांमोना फिरफिलाखौ बिरहोनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना गोबां रायजो राजाफोरखौ लानानै 50था फिरफिलाखौ लानानै बिथांमोना बे फिरफिला हारि बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बिथांमोना बिरहोदों। जों बिथांमोनखौ जों दिन्थिनो केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायगोन। जिहेतु गोबां रायजो राजाफोरा नैबेयाव फैनानै लोब लोब फैनानै गोबां बे फिरफिला बर' थुनलाइ आफादनि जिहेतु फिरफिला 50था फिरफिलाखौ बिरहोनायाव बिथांमोना रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै मदद खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिबाय थानो खावलायगोन। जिहेतु गोबां रायजो राजाफोरा नैबे राङापारा हालामनि सिङाव थानाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय नैबे जुगिबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि भबन एबा 1 नं जुगिबिल गुदि बर' फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिथांमोना खलब मोनब्रै लानानै सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो आखायाव लादों। जिहेतु दिनै बे खलब मोनब्रैनि गिबि बेखेवजेननाय हाबाफारि सनाथि मायथाइ फोरबोनि बेखेवजेननाय हाबाफारि बिथांमोना दिनैनिफ्राय लानानै बिथांमोना बेखेवनायखौ हालांबाय। दिनैनिफ्राय बिथांमोना दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जिहेतु बिथांमोना बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। आं दिन्थिबाय थानो खावलायगोन। आं एसे सिगाङाव बिथांमोन दिन्थिनो खावलायगोन। जिहेतु बे समाव आङो केमेरा पार्सनखौ फारियै दिन्थिबाय थानो खावलायगोन। अलंबार मुगाखौ 1930निफ्राय 1950 मायथाइसिम मोननाय बिथांमोना गं 50 फिरफिलाखौ बिथांमोना फारि फारियै बिरहोबाय। जिहेतु 50 बोसोर जानाय लोगो लोगो बिथांमोना मोनसे फोरबो सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि गेजेरजों बिथांमोना गं 50था फिरफिलाखौ बिरहोनानै गोबां रायजो राजानि मददजों सहाय आरो मददजों बिथांमोना गं 50था फिरफिलाखौ बिरहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिरहोगिरि बिथां रायजो राजा एबा हेफाजाब होगिरि बिथांमोनखौ दिन्थिनो खावलायगोन। नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन गोबां रायजो राजाफोरा बेयाव बर' थुनलाइ आफादनि नैबे मोनसे फोरबो सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै रायजो राजाल' नङा गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना फैनानै नैबेयाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय जिहेतु राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे फोरबो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथायाव गोबां रायजो राजाजों लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेयाव गोबां बायदि साजायनायनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बायदि हाबाफारि लानानै बिथांमोना नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ बिथांमोना फालिलांनो आवगायदों। हामलायनाय बावग्रोनाय थाबाय। दिनै नैबे सनाथि मायथाइ फोरबोनि गिबि हाबाफारि बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि गिबि हाबाफारि अपेनिं सेरेमनि थामहिनबा सनाथि मायथाइ फोरबोनि बेखेवनाय हाबाफारि। दा जोङो दिनैनि नैबे सनाथि मायथाइ फोरबोनि बेखेवनाय हाबाफारियाव जों गोबां हाबाफारि लानानै खुंनो आवगायगासिनो दङ। गिबि हाबाफारियाव दंमोन जोंहा सनाथि मायथाइ फोरबोसालि बेखेवनाय। बेखौ जोङो समजों लोगोसे बेखेवनानै होलांनाय जाबाय आरो उननि हाबाफारि नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेबो जोङो समजों लोगोसे जोङो बिरहोनाय जाबाय। बिनि उनाव दङ मुंख्लंफोरनि दिखार बावनाय। बेखौबो जोङो दिखारखौ जोङो गोबां सुबुंनि गेजेरजों जोंनि थुनलाइ सिबियारि सारमोनखौ आरो लोगोसे जोंनि मानगोनां रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै हेफाजाब होफैबाय। लोगोसे जोङो थुनलाइनि मुंख्लं लोगोसे रुंसारिफोरखौ जोङो मान बावबाय। बिनि उनाव दङ जोङो सनाथि मायथाइ फोरबोनि फोरबो बेखेवसालि। दा बेखौ जोङो समजों लोगोसे बेखेवलांगोन। जोंहा बेखेवगिरि आलासिफ्रा सफैखानानै दङ। बिनि उनाव दङ जोंहा खाम्फा बेखेवनाय एमब्लेम थारमाने जोंनि थुनलाइनि नेरसोन। बेखौ जोंहा जिल्लानि मानगोनां आफादगिरि मदन सारआ सफैखानानै दङ। बिथाङा जोंनि थुनलाइनि नेरसोनखौ बेखेवनानै होगोन दिनैनि नैबे गोथार साननि गेजेरजों।
लोगोसेनो फैबाय थानाय हाबाफारियाव जोङो जोंनि मानगोनां थुनलाइ सिबियारि सारमोन आरो जोंनि मानगोनां रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ नैबे गोथार सनाथि मायथाइ सानाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब सहयोग होफैदों। बिनि थाखाय आं राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो जोङो फैबाय थानाय समाव 17 जानुवारि 2024 मायथाइ थामहिनबा गोदान बोसोराव जोङो उरिहलगा हाइ स्कुलाव एबा उरिहलगा हाइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव थुनलाइयारि बादायनाय हाबाफारि लागासिनो दङ। बिनि उनाव 21 जानुवारि 2024 मायथाइ बेयाव जोङो माइनावस्रि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेयाव जोङो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बेयावबो जोंनि मानगोनां रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै हारिमु सिबिनायाव हेफाजाब होफैगोन आरो हारिमु दिन्थिफुंनायाव गामिनिफ्राय बायदि रोखोम मोसानाय जेरै बैसागु मोसानाय, हाबा हुखा मोसानाय, बिदिनो देमसि मोसानाय, निफ्राय बिदिनो बागुरुम्बा मोसानाय, दाउस्रि देलाय मोसानाय आरो जेवजा मोसानाय आरो बायदि रोखोमनि मेथाइ खननाय जेरै गोदान मेथाइ, खुगा मेथाइ, बैसागु मेथाइ आरो गाव मोजां मोननाय हारियारि मेथाइ, मिथिंगानि मेथाइ जोंनि मानगोनां थुनलाइ सिबियारि लोगोसे रायजो राजाफोर आरो मेथाइ खनगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ जोंनि हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लाफैगोन आरो जोङो आसा खालामदों आर्टिस्ट जानाखि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो जोङो लिंहरनानै बिथांमोनखौ जोङो हारिमु दिन्थिफुंनायाव बिथांमोनखौ बाहागो लाहोनानै जोङो रायजोनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफोरखौ फैनानै जोंनि हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों। लोगोसे जोंनि खावलायनाय लेखा बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनो आवगायबोदों। बेनो मोनसे थुनलाइ सिबिनायनि नेरसोन। जोंखौ रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायानो जोंनि रायजो राजाफोरनि थुनलाइ सिबिनाय। बेखौनो जोङो आफादनि जानानै गोसो गोरबोजों बरायदों। आरो जोबथायाव दङ जोंहा 28 जानुवारि 2024 मायथाइ बेयाव जोङो गेवलां मेल अपेन मिटिं लागोन। बेयाव जोङो आलासि हांख्रायगोन। दा जोङो आलासिखौ जों MLA लोगोसे मन्त्रि लोगोसे जोंनि मानगोनां थुनलाइ सिबियारि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। दा बै समावबो जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनो बा थुनलाइ सिबिनायाव बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। जेरै खोथा होदों बेबायदिनो नै दिनैनि गोथार सान सनाथि मायथाइ फोरबो बेखेवनायनि हाबाफारियाव फोरोंगिरि सारमोन, फरायसा फरायसुलि आरो मानगोनां रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों, मदद होफैदों। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोआ जोंनि आसाम रायजोआव लोगोसेनो मुलुगावनो जोङो गोसारगोन, मुं मोनगोन होननानै जोङो मिजिंथिनो हादों। दा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जोङो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोनखौ जाहाथे प्रसार खालामो मुलुगावनो, बेखौनो जोङो थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जोंनि समस्तिनि मानगोनां MLA बिथांखौबो जोङो हांख्रायगोन। लोगोसेनो MP जोंनि तेजपुर समस्तिनि MP बिथांखौबो जोङो हांख्रायनो आखायाव लागासिनो दङ। दा बिथांखौ जोङो हाबाफारि बायदियै दिनै जोङो लाथ'वाखै, जोङो थांखि लानाय जाखादों। दा बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। लोगोसेनो जोंनि नैबे अपेन मिटिङाव गेवलां मेलाव बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मानगोनां रायजो राजाफोरनि सिगाङाव लाबोनानै जाहाथे जोंनि उन्नयननि बा जौगानाय खामानिफोरखौ जोङो बिथांमोननो आसि दिन्थिनानै होगोन। जेरै लामायानो जोंना गाहाय,
दा जोंनि लामाफ्रा जोङो मोजां नङा आरो जोंनाव गोबां खामानि दङ जेरै फरायसालियानो होन जेरै जोंनि भेटेनारियानो होन लोगोसे पाब्लिक हेल्थ बेनो होन जोंनाव बे ओनसोलाव गैया दा बिथांमोननि सिगाङाव जोङो जोंनि अभिजुग जोंनि जानाखि मोन्थाय बेखौ जोङो बिथांमोननो आसि थुनानै दिन्थिगोन दा बेखौनो जोङो खावलायगोन।